पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। औ देग्लायनि 1431 बोसोरसालनि दिनै गोथार आघन दाननि 21 तारिख गुरु महान पवित्र शनिबार बारायनि गोथार फुंबिलि जबखौ हमनानै सा कक्राझार आन्चलिक दावखा गाबनाय ब्रह्म ज्योति आश्रमनिफ्राय आङो बे आन्चलिकनिनो प्रेसिडेन्ट जानानै आंनि लोगोफोरखौ लानानै नैबे बर' भातारमारि गामियाव जोङो मोनसे गुरुदेव आफानि धोरोम होबोनायखौ लानानै जों मोनसे 30थि बोसोरसालिया ब्रह्म धोरोम आफादखौ सावरायनो नैथि साननैनि हाबाफारि लानानै जों नुजाफैदों आरो जों परम गुरु आफानि आशीर्बादखौ मोननानै जोङो जाहाथे बे धोरोमनि मेलखौ मोजाङै गुवारै जों सावरायलांनो हायो, जेनिबो अभाब अभियोग जाहाथे जाया, बेबायदि गोथार आशीर्बादखौ जों मोनथों। आरो बेजोंनो लोगोसे जोङो जे नैबे गुरुदेवनि आदर्शजोंनो जोङो मोजाङै गुवारै सावरायलांनानै जों खौसेयै जोंनि ब्रह्म धोरोमनि जे भक्तफोरखौ जों मोजाङै जों बेंनो हायो, बेबायदि जाहाथे परम ब्रह्मनि आशीर्बादखौ मोननो हाथों आरो नैबे भातारमारि बर' भातारमारि गामिनि सोरगिदिं शान्ति मुक्ति मोननो हाथों, मुलुगनि शान्ति मोनथों, आं बेखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय। जागायजेननाय हाबाफारि हिसाबै मा हाबाफारिखौ मावफुंखो आरो गाबोन मा आयदाखौ लानानै जोङो दिनैनि बे सेथि हाबाफारियाव जोङो मावबोबाय। नैबे गेटखौ बेखेवदों जोंहा बाबा माजेन्द्र नाथ ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे जामुं बादाखौ बेखेवदों मुस्रि निरन्जन ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे थान्दै बादाखौ बेखेवदों मुस्रि प्रकाश मुसाहारि। बेजोंनो लोगोसे आरो जों दा बिनि उनाव जों लादों नैबे गुरुदेबनियाव बिबार बावबाय आरो बिनि उनाव जोङो मांगालिक जग्य मुलुग शान्तिनि बेखौ लादों आरो बिनि उनाव जोङो 9:11 रिंगायाव जोङो जामुं जानाय, बिनि उनाव 1:30 रिंगायाव जोङो थान्दै आजावनाय आरो बिनि उनाव जोङो मोनाबिलिनि 4 रिंगायाव जों मांगालिक जग्य होबावगोन, दैदेनगोन मुस्रि थानेस्वर बसुमतारी, हेफाजाबगिरि मुस्रि ब्रजेन ब्रह्म पुरहित। मोनाबिलि 5 रिंगायाव थान्दै मेल बेखेवगोन मुस्रि पनिन्द्र मासिगिरि पनिन्द्र ब्रह्म आफादगिरि। थान्दै मेलखौ बेखेवगिरि डक्टर रुपम कुमार ब्रह्म आफादगिरि। मोनाबिलि 10 रिंगायाव जामुं जानाय। दिनैनि हाबाफारिया एसेखिनि आरो गाबोननि नैथि हाबाफारियाव दङ फुंबिलि 6 रिंगायाव जोङो
नैबे धोरोमनि फिरफिराखौ उरायहोगोन। आफादगिरि दशरथ नार्जारी फुंबिलि 7:45 रिंगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि गोसोखां सावगारियाव हानजायै फारियै बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय। फुंबिलि 8 रिंगायाव खोन्दो गैयै जग्य होगोन। अर फोजोंगोन। अधिष्ठाता रकेट बसुमतारी बोसोनगिरि सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफाद। हेफाजाबगिरि मुस्रि दिगेन ब्रह्म पुर'हित सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफाद। मुस्रि सिरिश्वर ब्रह्म पुर'हित बेबो सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफाद। दिक्षा होनाय दिक्षागिरि अधिष्ठाता रकेट बसुमतारी। मुस्रि फुंनि 10 रिंगा साननि जामुं जानाय। फुंनि 11 रिंगा गेवलां मेल। मासिगिरि मुस्रि दशरथ नार्जारी आफादगिरि सा क'क्राझार ब्रह्म धोरोम आफाद। मेल बेखेवगिरि मुस्रि बिबेकानन्द ब्रह्म। बेयो माबासो जाबायलै बाबा। आचार्य बुद्धदेब नार्जारी गाहाय आलासि बिबेकानन्द ब्रह्म। गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि जिउ जारिमिन सुंद'यै बुंथिगिरि मुस्रि निगेन्द्र मोसाहारि बोसोनगिरि सा क'क्राझार ब्रह्म धोरोम आफाद। सर्वशक्तिमान पूर्ण परम ब्रह्मनि सोमोन्दै बुंथिनाय। बिबुंथिगिरि गाहाय आलासि आचार्य चरण नार्जारी गलाघाट। बेथ' गैलामोन। जर'खा आलासि मुस्रि लरेन्स इस्लारि MLA 3 नं सानजा जनजाति बियाब माननि आलासिफोर मुस्रिमा प्रतिमा ब्रह्म मासिगिरि KMB क'क्राझार। आफादगिरि नेहाथारि क'जी एबसु। आफादगिरि नेहाथारि क'क्राझार टाउन दख'रा एबसु। मासिगिरि BCDC तितागुरि। आफादगिरि नेहाथारि क'क्राझार टाउन गुदि ब्रह्म बर' थुनलाइ आफाद। दिनैनि बे साननैनि हाबाफारिखौ लानानै सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननिफ्राय जोंनि बे बर' बातारमारि गामियाव ब्रह्म धोरोमनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बर' बातारमारियाव खुंफुंनो थाखाय जोंनो आखायाव हरदों। दा बिथांमोननिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि बे एरियायाव बेफोरबादि बोसोरसालिया जथुमनायखौ जुदि लाबोनो हायोब्ला जों ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै गुवारै सोलोंनो हागोन। गुबुन मानसिखौबो जोङो बुजायनो हागोन। बेफोरबादिखौ हाबाफारि मावनो बाहागो मोननायाव जों जोबोद गोजोनग्लायदों। आरो जोंनि बे जे साननि हाबाफारियाव जाबादि जोङो पार्ट बाय पार्ट जोङो मावफुं आफाद दानानै होखादों। दा बेफोरबादियाव जोङो थोजासे बा फोलोमनो हाजासे जोङो जोंनि बानजाय आफादनि तरफनिफ्राय बिथांमोनखौ जोङो फोलोमनो थाखाय नाजागोन। जोंनि बे जाहाथे जोंनि बर' बातारमारि गामियाव सा दख'रा ब्रह्म धोरोमनि कमिटिया जेबो उसुबिदा मोना बा जेबो खहा जालाङा बेफोरखौ लानानै जोंनि बे थांखि दङ आरो। दा बेनो जोंनि बे खुंनो लानाय हाबाफारिया।